हेल' एभ्रिवान, खुलुमबाय बयनिसिमबो। आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर, दिनै जा फुंनिफ्रायनो ओरैबायदि थुम थाम आरोना। मानि थाखाय थुम थाम खामानि? दिनैसो जोंना ओंखाम गोरलैनि फुजाखौ होगोन आरो लोगोफोर। आघोन मासआ फुरा जोबनानै थांबाय, दा माग मासावसो जासिगोन आरोना लोगोफोर जोंना ओंखाम गोरलैनि फुजाया। आरो एसे सिगाङावनो जागौमोन, थ' माने खामानि सोलिगासिनो दंमोन नालाय, बेखायनो माग मासनि लास्टआवसो दिनैसो खालामनो नागिरबाय आरोना। थ' माखासे खामानिया एसे आवगायबाय नालाय न'निया, बेखायनो फुजा होनोसै होननानैहाय दिनै होनाय जासिगोन आरोना लोगोफोर। थुम थाम बिजि आरोना, जों सानै, रावबो गैदेरफाया आरो खामानि मावनोबो। ओमफ्राय फुरा न'नि खामानिखौ मावनानै लाग्रोजोब्बाय। ओमफ्राय सारा न'आव दै सारगासिनो, माने बेबो बिजि आरो फुंनिफ्रायनो थांलाय फैलाय, थांलाय फैलाय खननै जाबाय आरो बियो, खनब्रैयानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय दा सोर सोर फैगोन, ओंखाम गोरलैया बोरै बोरै जागोन, ओंखाम गोरलै समाव जानाय लोंनाय मा मा आइटेम, बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय सिगाङावथ' मालाय जानानै थांबाय धुम थाम, नङा होमबा, ओंखाम गोरलै। ओमफ्राय जोंना लास्ट आरोना, माग मास फागुन माससिम जायोनो लोगोफोर। ओमफ्राय जोंना माग मास लास्टआव जासिगोन आरोना। साराबो थांहां थांहां, थ' ओंखायनो दिनैनो खालामखानोसै आरोना लोगोफोर। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलां। भिडिअखौ दा आं स्टार्ट खालामसै। ओमफ्राय ओरै दङ नै सुन्नु मुन्नु, सुन्नु मुन्नु, आदार नांगौ नोंसोरनो आदार। नै आंना फिसाफ्रा मानै बांबावलायबाय आरोना। आरो बिल्ली दङ मासे पिंकि। ओमफ्राय नै ओरै पानि पानि आरोना लोगोफोर। लोगोफोर, ओंखाम गोरलै जागोननि खोथा नालाय, ओमफ्राय आलासिफोरखौ बबे रुमाव जाहोनो जानानै नै बे रुमखौ फोसाबबाय आरोना जोङो। नै बेखौहाय फुरा दैजों क्लिन खालामनानै लाजोबनोसै, ओमफ्राय बेयावनो जानाय लोंनायखौ खालामगोन आरोना। जाबाय दे, जाबाय, सिबलांसै आं। बे मावजिया मा मेव मेव गाबबाय थाखो? बिमाया फैयाखै ना मा जाखो? माखौ गाबबाय थादों नोंलाय? लोगोफोर, माने जों थाग्रा रुमखौ माने सुखांजोबखाबाय। ओमफ्राय दा माने आलासि जिरायनो थाखाय आरोना, आलासि जिरायनो थाखाय नैबे रुम मोनसेखौ फोसाबनाय जाबाय आरो दा बेयावनो जानाय लोंनायखौ खालामगोन। ओमफ्राय बेलकनि दंबावो लोगोफोर, फोसाबबावनांगौ। ओरै मावजि मासे बिल्ली पिंकि गाबगासिनो आरोना मेव मेव। माने नै दरजा मारिनानै दोनदों आरोना, माने फैयोना, फैदेरफायो, गेलेफायो, बेखायनो डिस्टार्ब जायैनि बन्द' खालामनानै दोनदों आरो। मेंबाय लोगोफोर फुंनिफ्रायनो। ओमफ्राय नै दंबावो आरोना साफा खालामनांगौआ। सान्दुङाबो जि मोजां दुंखाबाय लोगोफोर, ज्रां ज्रांनो। ओमफ्राय नैखौ एसे फोसाबनानै लानोसै आरो आङो। जाबाय जाबाय, आरामनो जायगाया। बानपानि जाबाय, बानपानि लामा खालामनानै होनांसिगोन। बेखौ सारगासिनो दं नै। जाबाय, दोनथ'नोसै आं। ओमफ्राय लोगोफोर, दिनै जाय बन्द' आरोना, मिस्ट्रिफोरनि खामानिया बन्द' खालामथ'बाय। बोरै जाखो? अ नैबावबो दंबावो, बेखौबो सिबना लानोसै आं। नुबायना लोगोफोर, ओरै फारसे सिबबावनांगौआनो दङ। थ' जोब्बाय साननानै दोनथ'फिनबायमोन आरोना आङो हासिबखौहाय। थ' बिथांजोआ नै होख्लायफिननांबाय, उफाय गैया, सिबाबानो जाखाया लोगोफोर, आलासि फज'नायनि खोथा नालाय। थ' बिथांजोआ मावफिननांबाय आरो लोगोफोर। नै ओरै बे मोनसे बेलकनिखौबो माने सुनानै लाखाबाय आरोना। ओमफ्राय दहाय आं सुदोंमोन, नै ओरै आरो लोगोफोर, दहाय आङो बे रुमखौनो साफा खालामदोंमोन आरोना, आं नङा माने सारजों आंजों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे बेलकनिखौबो फोसाबबाय, ओमफ्राय नैबे जोंनि बेलकनिखौबो फोसाबबाय आरोना लोगोफोर। नै दैया थ' जाथ'बाय, सुनो मोनो, सुनो मोनो, जाथ'बाय लोगोफोर। मोनसे खामानि जोबथ'लायबाय। ओमफ्राय नै ओरैजाय दाउफोरा आरोना, नै ओरैजाय दोनबाय आरो दाउफोरखौ, माने बै बाहेराथिं थांनो हायिनि, फुजा समाव माने डिस्टार्ब खालामनो हायिनि माखासे जिफोरखौ ओरै रोगांस्रांबाय। थ' नै आंना सुनांगौ आरोना, बेखौ जल्दि जल्दि सुनानैहाय फोराननानै लानोसै। लोगोफोर, ओंखाम गोरलैनि हाबाफारिया थुम थाम सोलिगासिनो आरोना। फारसेथिं फुजा फोथारगासिनो आरोना लोगोफोर, फोथारग्रोबाय। ओमफ्राय आंना खामानिया जोबथ'बाय, आंबो एकदम साफा सुफा बाथौ एरि लिरखांस्रांजोब्बाय, रेडि जाथ'बाय आरोना आंना लोगोफोर। एसे मेंनाय मेंनाय मोनलायबाय, उदै खालि नालाय। ओमफ्राय जोंना नै ओरैजाय सोलिगासिनो दङ मैगं थाइगं हानाया आरोना। दुन्दिया जाखाबाय रेडि, दालि ओंख्रिनि बेदरनि आरोना बियो। ओमफ्राय लोगोसे नै बे लाब्रानि आरो मा जाखांनांगौ नालाय, नै बेयो लाब्रानि लोगोफोर। मटर रेडि खालामबाय बिथांजो मोना। ओमफ्राय सोर सोर बिथांजोमोन बेखौ खिथागोन आं दा। ओमफ्राय नैबेयाव दङ सामब्राम गुफुर, नै आलुआ गिदिर गिदिरथार जोंना, एकदम हासारनि खोमाहाय, गिदिर गिदिर, मोनसेबो फिसा गैया। ओमफ्राय नै बान्दा कफि, ओरैजाय दङ ब्रकलि, ओमफ्राय फुलकबि, ओमफ्राय नै सामब्राम गोजा, एकदम बेदरनि लोगोफोर, बेदरनि दालि ओंख्रिनि ओरै जिरगासिनो दङ। ओमफ्राय गामिनिफ्राय सफैनो हादों जोंहा आनै, ओमफ्राय सासे आब' नै बिथांजोखौ बिराद गोजोननाय मोनबाय आरो आङो सफैनायखाय। ओमफ्राय नैबे महा गोजाननि आलासि आब', नायदो गावदांदां देलायलाय देलायस्रो आरोना बिथांजो मोना साथामजों थुमथाम ओरैजाय। ओमफ्राय आं खिथाखाबाय फुजा सोलिगासिनो दङ जोंना ओइ नै बैयावहाय आरोना। ओमफ्राय नै आंना सुन्नु मुन्नु सान्दुङाव दोनबाय सुन्नु मुन्नुखौ। ओमफ्राय ओरैजाय रेडि, ओरै आङो बाथौनि खामानिखौ ओरै मावस्रांजोब्बाय आरोना लोगोफोर। ओरैजाय सिगाङाव नैबावमोन, ओमफ्राय ओरैजाय चेन्ज खालामबाय आरोना, नैबे जायगायाव जासिगोन जोंनिया बारिनिया आरो। जानाय लोंनाय आइटेमा जाहैबाय दालि ओंख्रै, दाउ बेदर, लकेल दाउ बेदर। नोंथांमोना नुबाय थायोमोन आंनि ब्लगाव दाउला, बेखौनो सिथारबाय लोगोफोर। ओमफ्राय अमा बेदर, ओमफ्राय बेनोसै। नै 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 टमेट' चाटनि दंबावो नै बेवहाय, नै रेडिखा थोरसिजों थोरसि लोगोफोर, नै बे टमेट' चाटनि। ओमफ्राय दा खिन्थानोसै मा मा आइटेम दंबावो, बेखिनिखौ खिन्थाथ'बाय आं। लोगोफोर, जोंना फुजाया जोब्बाय, ओमफ्राय संनाय खावनाया ओरैबायदि थुमथाम। ओमफ्राय आङो नोंसोरनो ना दाखालि मोनसे ब्लगाव नोंथांमोना मिथिदों जानांगौ, आलासि फैदों होनना बुंदोंमोन ना, हासबेन्डनि लोगो। ओमफ्राय बिथांजोखौथ' बिथांजोलाखौथ' देखायनाय जायाखैमोन नालाय। ओमफ्राय नै बेनोमोन आरोना बिजनिनि आरो बिथांजोआबो। सिनायगोन मानसिफोर नुबा। मानो सिनाया जानो, इलाय संनांगासिनो बेस्रा। नङाहाय, सङाखै, दासो संदों, मालाय आब'मोन संदों। औ, ओमफ्राय फिसालाखौ खयथायाव लायनांगौ नोंलाय? गैला, बिमाय लायबाय। बिमाय लायबाय, दे होमबालाय। संगासिनो, मा संदोंथाय? पनिर। पनिर संदों नै। निरामिस जाग्रानि। ओंख्रिफ्राथ' मा मा ओंख्रि जाखो दाहायसो खिन्थानोसै। ओमफ्राय आं नै एसे पेन्सिल आरो कपि लादों, नै एसे लेखा लिखि दङ। ओमफ्राय जोंहा नै आब' दंबावो आरो सासे, बिथांजोआबो दहायनिफ्रायनो खामानि मावगासिनो थुमथाम आरोना, बिथांजोआबो दंबावो। आरोबाव ओरैबायदि थुमथाम इन्ट्रेस्ट जाबाय आरो जोंना दिनै ना लास्टनि लास्ट ओंखाम गोरलैया आरो। ओंख्रिफोरखौ आं दाहायसो खिन्थानोसै। नै बेफोरावबो दंबावो, संखांजोबाखैनो। ओमफ्राय नै गोसो होनानै संथारदों आरो। जेबो नङा। ओमफ्राय सारायफ्रा बोरैबा बोरैबि जाला जोब्बाय आरोना, थोला सारायफोरा। दाउखौबो एवोमोन खोमा दे। औ, एवो नै बेखौबो। ओमफ्राय लोगोफोर, ओरै फारसे नै फुजा जोबनाय लोगो लोगो माने जानाय लोंनायखौ स्टार्ट खालामबाय जोंनिया। दा नै बेवाय सानैनो जोङो होग्रोबाय, बेवाय आलासि सानै आरोना लोगोफोर। नै जोंना बिल्लियाबो, ओमफ्राय नै ओरैजाय होबाय बेवायनो बियार, ओमफ्राय अमा बेदर फाजा, ओमफ्राय बेवाय सासेनिया दङ गोजा आरो दाउ बेदर फाजा आरोना। थ' बेवाय सानैबो लोंनाय जानाया मिलायलाया आरोना, मिनि खैरो मिनिख्रो जादों लोंदों रायलायदों आरोना। ओमफ्रायसो गय फिथाइ माइरं गोदान मोनजासिगोन आरोना बेवाय मोना दिनै जोंनाव फैबाय, दिनैनिफ्रायसो मोनजासिगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय आं जि मोजां मोनबाय सानैबो जे जों जोंनिसिम सफैदों। ओमफ्राय बैथिं नुहुरा, ओरैसो नुहुरो। गोदाव सोराव खालामला। बिदिनो जायो नै। माने उल्था गावहा फाल्था जौ जायो लोंनो नै। लुगैदों नालाय, बेखायनो बिगासिनो बियो लिरगिरिया। गोसोखांथि हिसाबै बेवाय सानैखौबो भिडिअ लाफानाय जाबाय। ना बेवहाय पनिर, टमेट', मटर ने, ओमफ्राय नै बेवहाय दाउ भाजा जागासिनो नै, नैबेयावबो गुदुं गुदुं आरोना। ओमफ्राय नैबे मा जाखो? नै बेयो बोरो बोरो ओंखाम, बेयो ओंखाम। ओमफ्राय नैबे दालि, बेबो दालि नामा आब'? कुकार ना? दालि नै मटर टमेट' चाटनि ओमफ्राय नैबाव दङ कबि आलु लाब्रा ओमफ्राय नैबेयो दङ बेयावबो लकेल दाउ ओमफ्राय नैबेयाव दङ अमा बेदर आलु पापरखौ एवासै खोमा दा जानोसै बा एवनोसै। औ बेखिनिफोर ओमफ्राय नै आब'आ मावगासिनो माखासे जिरायबाय आरोना एसे फुजानि नाम। फाला फाला। औ फाला फाला ओमफ्राय आब'आ संगासिनो नै। आं नै पनिर ओंख्रि संदों। पनिर ओंख्रि संदों जि गोथाव जाखाबाय लुगैनाङा दे लोगोफोर। बिराद गोथाव जाबाय कालाराबो जि मोजां जादों ओमफ्राय मबाइलावसो बांद्राय कालार फैयाखै मानो बिदिथाय नै लोगोफोर टेस्टि जाथारबाय। ओमफ्राय लोगोफोर फुजानि खामानि जोबनाय लोगो लोगो ओरैबायदि स्र' साफा मोजां मोनबाय आरोना नङाबा खें खें मोनबाय थागासिनो दंमोन। दिनै फुजा जोब्बाय सान्थि मोनबाय आरो आं लोगोफोर। जोंना बेदरा नायदो नै लोगोफोर टेस्टि एसे होबाय। एकदम। ओरैबो गोदौगासिनो दं नै जाथारनोसै जानाय लोंनाया एकदम। लोगोफोर थारैनो मोनखांनाय लोगो लोगो रेडि आरोना जोंना जानाय लोंनाया माखासेफोरखौ जाहोखांस्रांनानै दा जों हिनजावफोर गोजा जानो रेडि। नायदो नै लोगोफोर जोंना जानाय लोंनाया एकदम गोरिब अबस्था नालाय लोगोफोर हायावनो दामफ्ला दुमफ्ला गासैखौबो लानानै ओमफ्राय आब'मोना खस्थ' मोनबाय बेस्राफोर दासो ओंखामखौ जानो मोनबाय आरोना ओमफ्राय बिनि गेजेरावबो सोरबा मिरामिस सोरबा बेदर जाग्रा आरोना लोगोफोर माने बयबो मिलायजोबासै जानाय लोंनाया थ' गंसे बियार होबाय आरो जाय लोङो जाय लोङा खस्थ' मोनबाय। नैबे आब'खौ बिराद गोजोननाय मोनबाय आं आब'आबो जे जोंनि ओंखाम गोरलैयाव नुजाफैनो हाबाय थ' इन्टारेस्ट जाबाय लोंबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायहाय एसे ओंखाम गोरलैनि मेम'रि हिसाबै थाथोंसै होननानै आङो बयखौबो भिडिअ लानाय जाबाय। थ' आब'मोना रावबो गाज्रि दा मोनसै गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा होदो खस्थ' मोननांबाय। लोगोफोर जाखां लोंखां मोनालायबाय आरोना बिदायनि सम लोगोफोर नै नै थांनो रेडि जाजोब्बाय आरो गासिबो। थांसै। हगार हरनो बादोंमोन आरोना गोसोआ ओमफ्राय उफाय गैला। हारसिं जानोसै बेहाना। गाबबाय। गाबबाय। बेवाइखौ लांफादो, बेवाइखौ। औ दे एकदम जों गामिनि मनिमाजों एखे नुथारोहाय मा नायलाय मिनिनाय एरिनाय गासिबो मनिमाजों एखे नुयो। बे थानासै आंहा इन्टारेस्ट। औ ओंखायनो लिंहरखादों आं बेवाय। सैथो मानसि आंहा। औ ओंखायनो बेखौ लिंहरखादों आङो। बिदाय लालायबाय नै बिदाय लालायबाय बेवाइजों। ओरैबायदि फ्रि जोंना ओरैबायदि मोजां औ ओमफ्राय आंहालाय नोंबो फ्रि। नोङो फ्रि। ओमफ्राय दाना गोदान न'आवसो दा। गोदान लोगो मोननायखाय आंहा गैला। दा हाबैसो फ्रि। जारलासो फैदो फैदो बेवाइमोन फैदो थेम्फुआ रेडि जाबाय आरो ओरैजाय जायगा गैयिखाय बैयाव थांबायनो बेवाइ बेवाइ थांदो दे मोजां मोजां सहैथोंसै औ दे। फैयै फैयै फैनानै भिडिअआ जोबनायनि बेलायाव फैबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनै जे जोंना ओंखाम गोरलैमोन थ' नोंथांमोना मिथिखाबाय फुजा होनाय एरिनाय आङो ब्लगखौ लानो हायासै मानो होनबा जोंनो आरोना जोंनो हौवा हिन्जाव सानैजों फुजायाव जिरायबाय थ' सोर भिडिअ बानायनो मानो बे हिसाबैनो माने फुजानि भिडिअखौ लालायनाय जायासै। थ' ओंखाम जानाय एरिनाय आङो मेम'रि हिसाबै थाथोंसै होननानै आङो भिडिअखौ लानाय जादों। थ' नोंथांमोनाबो नुदों ओमफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों आरोना आङो माने जोंनि ओंखाम गोरलैयाव जे आब'मोना थारैनो नुजाफैदों नुजाफैनो हादों गावसिनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो बयबो बिजि नङा होमब्ला अब्लाबो आब'मोना जे नुजाफैदों बिनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आब'मोननिसिम आरोना आं जोबोद मोजां मोनदों। ओमफ्राय देग्लायनि फुजायाव जेरैबायदि ज' ज' जादों बेनिफ्राय नेक्स्ट इयाराव बांसिनै गोगोमै जाहाथे खालामबावनो हायो आं बेखौनो आसा थिबाय आरोना आं जोबोद गोजोनबाय। दिनै जोंनि ओंखाम गोरलै जानाय फुजायाबो जोबनानै थांबाय माने लेट जाबाय आरोना लोगोफोर। आघोन मासावनो जुदि जानो हायोब्ला जानाय लोंनाय बांद्राय उसुबिदा जाया। ओमफ्राय दा जोंबो माने सानै हयै सोङै सोङैसो जानाय जादोंमोन आरोना जानाय लोंनायफोरखौ बेखिनि समसिम। ओमफ्राय दिनै फाइनालि फुजाया जानानै थांबाय स्र' जाबाय। ओमफ्राय जानाय लोंनायनि फारसे बांद्राय टेनसन लालायनांला आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। ओमफ्राय जाय जाय नुजाफैनो हादों जोंनि ओंखाम गोरलैयाव बिसोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। Thank इउसै। आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो। बाय बाय लोगोफोर। दा आदा आलासि फैनो लागा फैगासिनो दं आरोना अब्लाबो माने आग्लायगोन आरोना जानाय लोंनाया। जोंनिया आरामसे आग्लायबावगोन। ओमफ्राय दा नायबावनोसै, फैबावनो लागा दङ, थ' फैनायालाय फैगोन आरोना लोगोफोर।